मानगोनां जोंनि सलसलि गामिनि दिनै जोंना लाइमोन आफादा बे बैसागु बरायनाय हाबाफारिया दिनैसिम जोंना थामथि फारिलाइयाव आगान होफैबाय। बे थामथि फारिलाइयाव आगान होफैनायाव जोंहा दिनै गुवार मुखुलि माने थांफैब्लां बेखेवनो थाखाय जों गामिनिफ्राय सासे आलासि महरै लाबोदों। बिथाङानो जादों फरायना रिजि बसुमतारी। बे बिथाङा जोंनो नैबे थांफैब्लांखौ दिनै बेखेवना होलांसिगोन थामथि बैसागु बरायनाय हाबाफारियाव। जों बिनि उनाव गासैबो खामानिखौ मावलांनो थाखाय आखायाव लाबाय। दा बिथांखौ आङो आफादनि जानानै गांसे मान फालिजों बरायनानै लानो थाखाय आंखौनो आं लानाय जाबाय आरो बे खामानिखौ। Hello लोगोफोर, good morning to everyone. Welcome to back my Raju Donstri YouTube channel. आं गासिखौबो बैसागुनि गासिखौबो आंनि गेदेर उन्दै बयखौबो अननाय आरो सिबिनाय गासिखौबो आंनि YouTube चेनेलाव आं गासिखौबो गोसो गोथारै बरायनायजों लोगोसे बैसागु फैबाय थानाय बैसागुनि गासिखौबो आं बरायहरबाय। हेलो लोगोफोर, नै आं दायो दंफैयो सलसलि गामियाव। बेयाव जोंहा एडभान्सै आरो बैसागुनि एडभान्सै बरायनाय हाबाफारि बिथांमोना दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय। बिथांमोना माने साननैनि हाबाफारि बे जाहैबाय दिनैनिफ्राय आरो गाबोन साननैनि आरो बिसोरना माने एडभान्स। बिसोर आरो बिथांमोनहा माने गामियैनो मोनसे एकदम बैसागु बरायनाय हाबाफारि बिथांमोना लादों। ओमफ्राय बेयाव माखासे बिथांमोना गेलेनायनिफ्राय लानानै माखासे कुइज कम्पिटिसन लानानै माखासे आरो माने सावगारि एरनाय बेफोरखौ लानानै बिथांमोना माने दिनैनिफ्राय स्टार्ट खालामगोन आरो बेखौ आं नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। थौदो बिदिबा लोगोफोर, जोङो बारा गोबाव खालामला, नोंथांमोना आंजोंहाय थांफाबाय था, अब्लासो नोंथांमोना मिथिगोन। आङो दायो अलरेडि मोनफैखाबाय, नै आं गारिखौ इयाव दोनबाय। ओमफ्राय बिथांमोना माने प्लेसखौ लादों रायजोनि मा होनो बेखौहाय मन्दिर जाबाय सलसलि गामिनि ब्रह्म मन्दिरा, बेयावनो लादों आरो नै ओरैजाय। दायो माने फार्स्ट हाबाफारि जासिगोन जोंहा। दायो फार्स्ट हाबाफारि जागोन जोंना माने थांफैब्लां बेखेवनाय हाबाफारि रेडि जाबाय नै। रेडि जाबाय आरो नै। खोन्थालांबाय थानोसै एसेबां हायो। नैबेनो जाहैबाय आङो दायो ओमफ्राय फिथाखौ माने हास'खांबासो थांगोन आं सिङावहाय। माखासे खोन्थानोसै आरो माखासे बिसिनि मन्दिरखौबो आं फैफेराखै, बेखौबो एसे खोन्थागोन आङो। होमबा आंजों थांफाबाय थादोलाय दिनैबो। ओरैजाय माने इयाव मोनसे बिराद गिदिर फुख्रि दं, बेखौबो दा एसे खोन्थागोन आङो। बादायलायनाय बेसेबां लेभेलसिमनि जागोन ओरैनो? सावगारि आखिनायाथ' गासै हला हल जागोन, खिन्थु जों इयाव बाहागो रानगोन आरो उन्दैफोरनिखौ उन्दैफोरनि, गेदेरफोरनिखौ गेदेरफोरनि। जानायाथ' खेबसेनो जागोन। जोंना एसे माबानाव सोंसै आं आफादगिरिनाव, देग्लाय बेयाव माने बैसागु बरायना लानाया नोंसोर गामियाव देग्लायजों माने खै बोसोर जाखो, मोनबेसे? दिनैनिफ्राय जागोन जों थामथि जागोन आरो। थामथि जागोन आरो ना। आदसा, बेयाव नोंथांमोना मा मा आयदा लादों होनदों? बारनाय, गोजौ बारनाय, गोलाव बारनाय, खारनाय 100, 200, 400। आदसा लोगोसे खन्थाइ आवरायनाय, औ, बैसागु मेथाइ खननाय, मोसानाय, बे दंजोबो आरो। दायो जोंहा फिथा हास'नाय हाबाफारि जासिगोन नै, रेडि जाबाय। दसेनि उनावनो जासिगोन आरो, बेखौ एसे खोन्थालांसै आं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बोथोराबो ओरैबायदि गरम जाबाय, नै दानो माने दुंहावहाव जों एसे गोलोमहांबायानो। नै सासेया लाजिदों नैबे गामसा थेबलायनायखौ। मानगोनां जोंनि सलसलि गामिनि दिनै जोंना लाइमोन आफादा बे बैसागु बरायनाय हाबाफारिया दिनैसिम जोंना थामथि फारिलाइयाव आगान होफैबाय। बे थामथि फारिलाइयाव आगान होफैनायाव जोंहा दिनै गुवार मुखुलि माने थांफैब्लां बेखेवनो थाखाय जों गामिनिफ्राय सासे आलासि महरै लाबोदों। बिथाङानो जादों फरायना रिजि बसुमतारी। बे बिथाङा जोंनो नैबे थांफैब्लांखौ दिनै बेखेवना होलांसिगोन थामथि बैसागु बरायनाय हाबाफारियाव। जों बिनि उनाव गासैबो खामानिखौ मावलांनो थाखाय आखायाव लाबाय। दा
बिथांखौ आङो आफादनि जानानै गांसे मान फालिजों बरायनानै लानो थाखाय आंखौनो आं लानाय जाबाय आरो बे खामानिखौ। आं गोनां सलसलि गामिनि रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे थुंगा थामथि बैसागु रंजाथाइ फोरबो फालिनाय हाबाफारिखौ आं दिनै बेखेवनो आखायाव लानाय जाबाय। फिथा हास'नाय हाबाफारिया जोबनाय थांबाय। दाना फिथा हास'खांबाय आरो ओमफ्राय ओरैजाय नै माबायदि मोजां दोनदों बनफोरखौ नुदोंना? ओरैजाय लागाव मोजांथार माथो बन दोननाया ना? मोजां ना? नैनिफ्राय साहा फुदुंग्राया नै जाना जायाखै साहाया? जाबायना साहाया? गोदैथार जादों नामा? गोदैथार जादों? गोदैसो होदोंबा एसे ओरै खोन्थानोसै आङो बिसोर गामिनि मन्दिरखौहाय। नै बिसोर गामिनि मन्दिरनि दैनि अबस्थाया माबायदि ओरैबायदि आइरन हाबाब नै बालाखौ गोजा नुलायदोंना? दिनै ओरैबायदि ओमफ्राय मन्दिरा बिसिना बेनो आरो सलसलि गामिनि ब्रह्म मन्दिर बियो। ओरैजाय नै एसे खोन्थाबाय आङो ओरैजाय ओमफ्राय नैबेयावबो मोनसे मा बानायनो नागिरदोंथाय बेखौथ' मिथिला। ओरैजाय मोनसे कमिउनिटि हल दंबायो ओरैजाय। होनदोंमोन आङो फुख्रिबो दं बिसोरनि गामिनि रायजोनिया गिदिरथार फुख्रिया होननानै। नै फुख्रिया माबायदि एसे खोन्थानोसै आङो दायो गुवारै। माने बोसोराव गोबां माने बेयाव ना बोखाङो आरो बिसोर गामिया। ओरैबायदि गुवार खमसे खम माने आंबो बिनि सायाव बारा हानि गुवारनि सायाव आंहा बारा नलेज गैया थेवब्लाबो माने गुवारा 4 बिगानि खाथियाव बा गोबांबो जानो हागौ। आन्दासावथ' 4 बिगानि गोबां जानांगौ बारा जानांगौ। नुदोंना नै ओरैबायदि मोजां ओरैजाय जिं जिङाव आरामसे गय गायजोबबावदों ओरैजाय। नाखौ माने मोजां मोनो आरो बेयाव दाबो गिदिर गिदिर ना दङ। बे जाहैबाय माने सलसलि गामिनि माने मा होनो फुख्रि माने बिसिना मा होनो रायजोनि मन्दिरनियावजोंनो नांजाबखानाय आरो रायजोनिनोखा मोजाङै गिदिर। बेखौबो एसे खोन्थाबाय आङो ओमफ्राय दायो माखासे प्रग्राम दंबायो बेखौबो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै आङो हागोन ना हाया। जेसेबां हायो एसेबां खोन्थालांनो नाजानोसै नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आंजोंहाय। रंजालि बैसागु फोरबो बादायलायनाय सलसलि बेखेवनायनि बेखेवनाया जोबलांबाय बेनि सोमोन्दै लाजिदों नामा नों लाजिदों? नै बेलाय मा बुस्थु बियो बिबुंथि लाखिगोन। मा होनो बेखौहाय? नै बियो मा बुस्थु? सानैसो आलासि दंबावो बेखौ बरायनो थाखाय मा बुस्थु बियो? आङो हा? खिलिब आयु खिलिबानो बिदिसो लोंनायनो बेलाय। नै खिलिबा मालाय बेना खिलिबा। नों मा लाबोदों? बेखौ आङो नेहाथारिनो हगारना होनाय जाबाय। मा नांगौ कारापसनखौलाय? सावगारि आखिगोन नों आखिगोन ना? सावगारि नों आखिगोन? आदसा मा नाम नोंना? हा? सोरांसार नार्जारि। नोंस्रा बाबानि नामालाय? मानियालाय? लावदांगि। आदसा लावदांगिसो। ओइ जोहोलाव मा नाम नोंना? हा? इमान आलासि बरायनो थाखाय बाबानि नामा मा नाम? बाबानि नामा? बाबानि नामा मा नाम? बिथाङानो जाबाय बाबानि नाम? सलसलि खौसे बाबानि आफादनि नामा? गाहाय नेहाथारि खोन्थानो मानगोनां रोङा बिमल बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै बरायनो थाखाय जोंनि लाइमोन आफादनि आफादगिरिखौ खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांसिम। दा आरो जोंना आलासि सानै दंबावो बिथांमोनानो जादों मिमां नलबारि हालामनि इउटुबार बिथांमोनखौबो जोङो बे खामानिखौ सामलायनो थाखाय लिंहरनायलाय बिथांमोनखौबो गांसे मान फालिजों बावनो थाखाय आं आफादगिरिखौ मान बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथाङानो जादों राजु बसुमतारी आलागाव आं बारनाय मोनसेसो एबार नुदोंना नै इउटुबार। आदसा गोजोननाय थाबाय जोंहा सलसलि गामिनि लाइमोन आफादनिफ्राय नै आंखौ बिदि बरायबाय आं माने बिथांमोनखौहाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो गोदान बोसोरनि
आं बिथांमोनखौ माने गासिबो माने हामलायनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनानै आं लाबाय आरो गोजोन्थों केमेरा साग्राफ्रा नै केमेरा सागासिनो इउटुबार दंबावो ओरैजाय सासेया बडियावला एसे बडि खोन्थाबावनायसो होननानै बिथाङानो जादों हेमसिं ब्रह्म बिथाङाबो सासे इउटुबार नोलोबारि हालामनि लोगोसे बिजनेसमेन जोबोद गोख्रों बिजनेसमेन आरो सासे मोजां इउटुबार हेमसिं ब्रह्म एसे बडि खोन्थानां सेमजोब्बाय ना नै बडिया नुदोंना दाबो थिगैनो दं बडिया बेखिनियावनो आङो बोरायाखै थांफैब्ला बेखेवगिरि गावखौनो बोरायनासो लाबावो बिथाङा फरायना रिजि बसुमतारीखौ गावखौनो बोरायना बेखेवनायनि लाबावो सोमोन्दै फंनैसो खिन्थु बुंनो थाखाय बोराय नङा मानसिया नै आङो माने रोजा रोजा साबायखर बावबाय जोंहा सलसलि गामिनि लाइमोन आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासिबो बिबानाव थानाय मावथि सोद्रोमामोनखौहाय आंखौ माने बरायनायनि थाखाय आं बिथांमोनखौ माने रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे गोदान बोसोरनि बयखौबो आंबो माने साबायखर बावनायजों लोगोसे गासिबो खुलुमनाय जासिहरबाय आं लोगोफोर फैबाय जोङो बिफां गायनाय हाबाफारि बेखौबो एसे खोन्थालांसै जोंहा गायजेनगोन जोंहा दायो दंफां गायनाय हाबाफारि नै गासिबो लाइनाव फैखाजोब्बाय जोंहा दायो दंफांखौ गायजेनगोन जोंहा उइलियाम बसुमतारी बे जाहैबाय ब्रह्म धोरोमनि आन्सलिकनि आफादगिरिनो बिथांखौबो एसे खोन्थालांसै आङो दंफां गायनायखौबो अलरेडि हाखर जावनायाबो जाखाजोब्बाय बेखौबो एसे खोन्थालांसै आङो ओरैजाय नैथि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय बेनिखायनो जोंनि सलसलि लाइमोन आफादनिफ्राय गिबियावनो दिनैनि बिफां गायजेनगिरि रुश्री उइलियाम बसुमतारी बरदलनि आन्चलिक ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय लाइमोन आफादनि नेहाथारिखौ खावलायनाय जाबाय बरायबाय जोङो बिफां गायनोबो बिथांखौ आफादनि जानानै खावलायनाय जाबाय फंनैसो बिबुंथि लाखिगोन संख्रि होनांगौ नामा गायनो संख्रिया दिनैनि सलसलि गामि लाइमोन आफादजों थांगासिनो दङ थामथि रंजालि बैसागु बरायनाय फोरबो बेयाव आंखौ बे सेथि साननि नैथि हाबाफारि बेयाव आंखौ बिफां गायनाय बे हाबाफारिखौ होनायलाय आङो बिफांखौ गायनो थाखाय आवगायगासिनो दायो बुंनानै होनसै बिफाङा जोंनि मिथिंगायाव थानाय मोनसे सोमखोर लाइफां नालेंखर बिफाङा खै बोसोराव फिथाइ मोनजायोलै पास बोसोर ना 5 बोसोर बेखौ माखासेफ्रा मावसिना बे आराम्भखौ बे माखासे 5 बोसोर ना हासारखौ फांसेखौ गायनो दोनखावब्रा गाया फांब्रै लाबोखाबायबा बेखौ गायनोसैब्रा बयबो फंनैद्राय जाबाय खोमा नामा गावनि बिथाङानो होजोबदों माने बिथाङानो मोजां मोनदों रायजो राजाफोर देनां बयबो रानलायना जानांगौ ना खै बोसोराव थायो ओरैनो बुंनाय बायदिबा 10 बोसोरावसो
थायनांगौ बा माथो बिराद लं टाइमलै लं टाइमानो बयनिख्रुइ एसे उनाव इमान लं टार्म जा बिरजानलै खोनानाय आरो खोनानायसो डाइरेक्टलि जों प्रेक्टिकेल नङा नङा आदसा एबारथ' जों नायनोसै नङा होमबा दिनैनिफ्राय आरो 10-15 बोसोराव जामारगोन ना जामारा नङा होमबा बे भिडिअ'आनो प्रमान होगोन 10 बोसोर जागोन ना जाया नङा होमबा 10 बोसोराव थाहैगोन ना थाया नंमारगौआ जोंबो फोथायनोसै नङाबा जोंबो फोथायला बुंनायसो राव नालाय सावगारि बादायगिरिफोरखौ एसे खोन्थानि र' रावनाव नै या नोंसोर मा लिरनो नागिरदों हा सावगारि हेलौ नोंसोर मा खालामनो नागिरदों सावगारि लिरगोन मा सावगारि आखिगोन नोङो मिथिंगायारि सावगारि ना मा आखिगोन नोंलाय मिथिंगायारि सावगारि नोंलाय नोंसोरो मा आखिगोन नोङो मा नाम लाय नोंना दमनि मा जाखो नोंसोर मा आखिनो नागिरदों ड्रयिं सावगारि नों बर' रोङा थगायदों बर'नि रोंमारा बर'नि रोंमारा रोङो ड्रयिं ना सावगारि नोंलाय नोंलाय मिथिंगायारि सावगारि नोंबो आदसा बोरो हाजो थालायनाय आदसा मोजांलै दै बेस्ट अफ लाक दै मा लिरखो नोङो हाजो ना इयो हाजो नोंनाबो हाजो नामा हाजोआ सोर मा लिरखो सोर मा लिरखो मा लिरखो मा बेलाय मा बियो थाइजौ ना मुदुफुल मा बियो थाइजौ आदसा थाइजौ ना नों थाइजौ जानो मोजां मोनो माने बेलाय मा बुस्थु इयो हाजो नामा सोर मा लिरखो नै जोंना नुवाखै आखाइखौ मायदि लिरदों नुदों लिर आजाद नै जोंना नै जाय नोंना मा बेलाय मा बियो मा लिरखो नोंसिना मा बेलाय आरो रं होबावगोन ना सोर मा लिरखो नै नोंना मा बेलाय थाइजौ गासै नै सासे रं होबायानो हाजो सोरनाबा जाहांबाय नै टाइमा बेसेबांमोन बे मा नोंना खोन्थालाय मा बियो लामा दंखायो नै सोरनाबा जाथ'वाखै नै ओरैजाय ओरैनाबो जाहांबाय नै इलाय मा बुस्थु बेलाय नै ओरैजाय